आंहा मोनसे दुखुथिया घटना जालायबाय दे दिनै आंनि आनैनि फिसाजो आब' रुंसारि जादों आं बेहाय थांनो नागिरदों दे सनाफोर ओंखारबाय नै दुखुआनो जोबला जोंहा बिपदानो जोबला टाउनाव दे ओंखारबाय नै सनाफोर थांबाय नै लामायाव प्रब्लेमानो जोबला जोंहा जेबो सनाफोर बे नङा बे आंनि बाहागि नङा हौवानि बाहागि बिदि जाबाय थाथारबाय बरनबाय नै आब'खौ आब'नि गुमैया बेनोमोन रायजोफोर ओंखाम दौनो नागिरबाय आब'नि रेकर्ड दोननोसै एसे आब'नि गुमै बे रायजोफोर गैला गुमैया हरसे थाला सिबाय मेगन मोदैजों बोरैबा जाजोब्बाय Doğru da kumay. आब' थैनायनि फिसाला बियो रायजोफोर फिसाला सासेल'मोन फिसाजो सासे रायजोफोर नै फिसाजोआबो सासेल'मोन गावहाबो हिनजावसा मोनदों सिजारिंसो जादोंमोन एमआरएमआव उफाय गैला नै रिलिज जानाय लोगो लोगो बिमाखौ देखायनो लाबोबाय कपालनि खोथासो जाहैबाय माथो खालामबावनो दुखुनि सायाव दुखु जाहैबाय गावहानो देहायानो अस्थिरसो सनाफोर
सोरबाबो बिमाखौ नायनो लाबोबाय गावबा गाव बिमाखौ नायनो लुबैयो होननानै दुkunangtao रायजोफोर थैनाय आबौनि बिबाजै देरसिन बियो आब' जायो बेखौबो आब'नि बिनानाव बियो आब'नि फंबाय दुइसिन बियो आब'नि बिनानाव दुइसिन बियो आनै सासेनि बाजै बियो आनै सासेनि फिसाजो बियो आब'नि बिदा देरसिन बियो बिसोरो आंनि आब'मोन आंनि बाजैमोन जोब गासिबो सायावसो गुमै दा सायावसो जि गुफुरनि सायावसो आनै सासेनि आब' बियो बिनानाव सासेबाव बियो आर'नाइया दंबावोमोन ना हावनाय आर'नाइया दंबावो लांनोसै नै आब'खौ बिदाय लालांसै लासै लासै थाबाय लासै लासै संनांगोन
आब' दिनैनिफ्राय नोंनि महर मोखां गैला जाथि खुरमा लासै लासै गिदिर लासै लासै गिदिर जायोना बानजानो गोसो गैया थांदो आब' Kami kemarin. ससानाव लांबाय थांदो आब' सना मालाय जाहैखागोन आजां गाजां दुर्गा माबायावनो फैबाय बियो मोजां मानसि दे थालायदोहाय थांदो बिथां दा थाङो गारि लाना थांदोलै फैफिनबाय नै जोङो आब'खौ नायनानै न'आव ओरैबादि दुखुनांथाव जाथाय सनाफोर बिमा थैनायावनो फिसाजोआबो बेबायदि घटना जानाय